बड'लेण्ड बुब्लि नायगिरि अनसायगिरिफोरनिसिम गोदान बोसोर रंजालि बैसागोनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि अनसायगिरिफोरनिसिम अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंगौ बैसागो बोथोर सफैनाय लोगो लोगो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा बैसागु बोथोराव गाजा गोमजायै रंजायो। थिग बेबायदिनो सिमेन बिहार दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा बैसागु बोथोराव गामि गामि हाबनानै बिथांमोना रंजादों। बिथांमोना माबायदि रंजादों जों बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनानै लागोन। बैसागु गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम जोङो दा धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनि सिङाव थानाय 1 नं नावकाटा गामियाव जोंनि सिमेन बिहार दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा सानब्रैनि हाबाफारिजों जोङो देग्लायनि बे बर'नि सेथि बैसागो फोरबोखौ लोब्बा लानानै जोङो गामि गामि मोसानाय हाबाफारि लानाय जादों। जोङो दा बेयाव जोंनि सिमेन सापरि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय सिमेन बिहार दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव गासै गं 63 गामि दं। बे गामिनिनो साफ्रोम लाइमोनसाफोरखौ जोङो लानानै देग्लायनि बे बैसागो बोथोरखौ गाजा गोमजायै गामि गामि हारिमु दिन्थिफुंनायजों लोगोसे बाथौ धोरोमनि जौगानाय बेखौ उन्दैनो मान होनाय गेदेरखौ अननाय बेफोरबायदि थांखिजों जोङो देग्लायनि बे बैसागु बोथोरखौ मोसानाय जादों। मोसानायजों लोगोसे जोङो उन्दैनो अननाय गेदेरखौ सिबिनाय बेफोरबायदि मानबो खालामनाय जायो। आथिखालाव गोबां जायगायाव बेफोरबायदि न'खर हाबनानै मोसानायखौ नुनो मोनलिया गामियाव। जों बेखौनो बुंनो थाङो जोंनि बे बर'नि सेथि फोरबो बे फोरबोखौ जोङो गासैबो साफ्रोमबो दा हारिमु दावगानायखौ नोजोर बोनानै जों साफ्रोमबो गामि गामि रंजानांगौ आरो इयुनावबो रंजाबाय थागोन बेखौनो बुंनाय जाबाय। बैसागु फोरबोखौ जोङो रंजायो। बेनिखायनो देग्लाय बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै बोरैहाय सोलिलांनांगौ जोंनि आब्रुथिखौ माबोरै लाखिनांगौ खालामनाय जायो। बेखौनो जोङो गामि हाबनानै दिन्थिफुंनाय जायो आरो बे बैसागु फोरबोआव आब्रुथि माबायदि मोसालांनो हायो बेखौ देखायनाय जायो। गामि न'खराव हाबनानै माबायदि जोङो बरायनाय फालिनाय माबायदि बोरैहाय मोसानांगौ बोरैहाय गामि डिसिप्लिननि हाबनाय जायो बेखौ फोरमायनो थाखाय हाबनाय जायो गामियाव। गोजोननाय थाबाय थारैनो ओरै आंनि गोबां समायना बर'नि गाननाय जोमनाय दामनाय देनायजों बिथांमोना मोसाफैदों थारैनो जोबोद मोजां। मेथाइ खननाय आरो खाम सिफुं बायदि बायदि लानानै बिथांमोना रंजादों। केमेरा पार्सनखौ आं मोसानायखौ देखायनो थाखाय खावलायबाय।